हाग्रामा महिलारिनि मोनसे लाइजामखौ लानानै ससियेल मिडिया, व्हाट्सएप, इलेक्ट्रनिक मिडिया, सैटेलाइट मिडिया बायदि बायदियाव गोबां सावरायनाय जादों। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया एनडिए सरकारनिसिम गांसे लाइजाम लिरदों आरो बे लाइजामा गोबां गोसारदों। नंगौ, बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया एनडिए सरकारनिसिम गांसे लाइजाम लिरदों। बिथाङा गावनि अफिसियेल राइट हेन्ड पेजआवनो बे लाइजामखौ लिरदों। बिथाङा ओरैबायदि लिरदों, बिपिएफ दोलोआ फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन, नाथाय बिजेपिनि हेंथायै बिजाथि फसंनाय नङा। बिपिएफ दोलोखौ थाबैनो एनडिएनि लोगो खालामनो थाखाय खावलायहरदों। बिपिएफ दोलोआ आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सरकारखौ हेफाजाब होगोन। बिपिएफ दोलोआ आसामाव सासे मन्थ्रि होनो खावलायहरदों। बे लाइजामाव फिन खनसेबाव बिपिएफ दोलोआ फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन, नाथाय बिजेपिनि हेंथायै बिजाथि फसंनाय नङा। बिपिएफ दोलोखौ थाबैनो एनडिएनि लोगो खालामनो थाखाय खावलायहरदों। बिपिएफ दोलोआ आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सरकारखौ हेफाजाब होगोन। बिपिएफ दोलोआ आसामाव सासे मन्थ्रि होनो खावलायहरदों। बे लाइजामाव नाथाय दासिम एनडिए सरकारनिफ्राय मा फिननाय फैदों बेखौ खौरां मोनथ'वाखै। थारैनो हाग्रामा महिलारिनि बे लाइजामनि फिथाइया मा थायगोन बेखौ समासो फोरमायसिगोन। हाग्रामा महिलारिनि मोनसे लाइजामखौ लानानै ससियेल मिडिया, व्हाट्सएप, इलेक्ट्रनिक मिडिया, सैटेलाइट मिडिया बायदि बायदियाव गोबां सावरायनाय जादों। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया एनडिए सरकारनिसिम गांसे लाइजाम लिरदों आरो बे लाइजामा गोबां गोसारदों। नंगौ, बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया एनडिए सरकारनिसिम गांसे लाइजाम लिरदों। बिथाङा गावनि अफिसियेल राइट हेन्ड पेजआवनो बे लाइजामखौ लिरदों। बिथाङा ओरैबायदि लिरदों, बिपिएफ दोलोआ फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन, नाथाय बिजेपिनि हेंथायै बिजाथि फसंनाय नङा। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।